बै सासेया बै आइ नैबे आयं बै सासेया आयं नैबे आइ हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु माय चेनेल दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै मोजां दङ आरो दासान्दि सोलिबाय थानाय गायनाय फुनायनि जे फिथाइ मोननाय समाव बे आबाद बोखांनाय सम बे समाव नोंथांमोना बयबो मोजाङै मोजां आबाद मोननो हादों आसा खालामो दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सरप्राइज होनो नागिरदों बे जाहैबाय जोंहा सबाय फुदोंमोन नालाय न'आव नै सबायखौ उखुम मुदायाव होबाय नै आं दा न'नि उखुम मुदा गोजौआवसो दङ गाइसमोन नायलांनो हागोन सबाय ओरैहाय होनाय जाहैबाय नै साफा न' उखुम मुदा गंसे होनाय जाहैबाय नै सबाय बेखौ फुनानै लाबोबाय दुब्लियाव फुनानै लाबोनानैहाय न'आव दसे दोनफैबाय प्रिजार्भ खालामबाय थिङा गुरैथारलै मोनसेया प्रिजार्भ खालामखांनायनि उनाव दा बेखौ फोरानसै फोराननानै बियो गावनायसिम जाहैबा जायफोर आबादजों नांथाबनानै थाग्रा बे बिथांमोनाथ' मिथिखागौ खोन्थानांलायलाया आरो जायफोरा निउ आबादाव मावफेरा बिथांमोननि थाखाय एसे नलेज जागोन आरो नै होजोब्बाय उखुमाव आं दा गोजौआवसो दं फोरानबाय गावहांबा बेखौ बोख्लायफिननानै बुख्रेबनानै बा मारा होनानै बेखौ माने फिथाइखौ बासिनानै आराम फोराननानै बेखौ साराय गुदुङाव होनानै संनानै जाबाय आरो बायदि बेखौ रोंबाय आयौ गुरैथारलै अबेबा ओमफ्राय बेनिफ्राय नैबे जायनाखि दोननाय बे दोननायखौ जोङो एसे फोरानथाबथारनांगोन आं एसे गोजौआव थांबावनो सानदों गाजोलानोथ' बबेजों फालाय गाजोला बबेजों गाजोलखौ मोना बबेजों फालाय ए नै र' गाइसमोन एकदम गेरेबहां खामानिखौनो बावाखैलै दाबो बिदिनो मावो नोंथाङा हरदों सबाय गारखोनायखौ औ आयंबो नायफैदों मा खालामदों साननानै ओइलाय आयंआ नायफैदों ओमफ्राय बेखौथ' रानबा बुख्रेबबाय मारा होनानै जोङो मारा होनानै बेखौ आं गोजौआवसो फैबावबाय नै गाइसमोन मारा होनानै बेखौथ' माबाबाय फोराननानै बेखौ प्रिजार्भ खालामनानै जों जाबाय थानो हाबाय सानफ्रामबो दालिनि बदलै इनस्टेड अफ दालि वी केन एप्लाइ ना इउस होनो बे सबायखौ आरो बाहायनो हायो जोङो मारा होखांनायनि बे साबाखौ सबाय साबा होनो बेखौ सावनानै खारैबो बानायनो हायो खारै बानायनानै जों खारै फिथर बानायनानै बर'फ्रा जायो आरो इनस्टेड अफ बै लकेल दखानाव मोनग्रा सदा इनस्टेड अफ सदा instead of using soda we can use खारदै लकेल बड' मेड खारदै जों बाहायनो हायो नै देलाय जों गारखोना दोनबाय अरा खामै खामै माइबारियाव खामदाहैबाय औ नै औ लाय आयंआ खोन्थाहरदों सबाय फोनायनि फारसे दा आङो नै गाइसमोन हायो नामा
Anybody challenge me? दा गोजौआव दं बिदिनो जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो आबादफोरजों सिथाबबोनानै थाबोनाय नालाय आसामावथ' बिफांनि बिलाइ फिथाइ गासिबजोंबो सिथाबनानै नांथानानै जाग्रा जाहैबाय बर'फ्रा ओंखायनो बायदिसिना रोखोमनि मोनसे एगजामपोल दंबावोसो संख्रि इनस्टेड अफ सल्ट बर'फ्रा बे थालिर गांखंखौ सावनानै बाहायबोनायबो जोंहा दंबावोसो बर'नि गोदोनि सुबुंफ्रा खुनु मुलि मुलाफोरखौथ' नों बायनानै जाया बिफांनि बिलाइ फिथाइजों नांथाबनानै जाग्रा आरो एकदम हाजों सिथाबबोनानै आसामाव जाबोनाय बर'फ्रा बिफां बिलाइ फिथाइ गासिबजोंबो लोगोसे मोजां मोननानै बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय आं नै बर' हिसाबै जोंहा सबाइआ प्रिजार्भ खालामनो थाखाय जों माबायदि खस्थ' खालामनाङो गावनि मैगंखौ गावनो दिरुननानै जानायावथ' जेबो लाजिनांगौ बाथ्रा गैया गावबागाव न'खरनि सम्पथियाव गावबागाव जानो थाखाय मैगं मावनानै जों जानो हायो जेबो नङा बेफोर दा मावखांनानै आयंमोना जिरायनानै दङ गय जादों गय जागासिनो दं गाहायाव दं आरो आं गोजौआव दं होमब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ एसेबाबो एन्जय खालामबाय बा नुबाय दिनैनि भिडिअ'आव सबाइखौ बोरैहाय जों बर'फोरा प्रिजार्भ खालामनानै जायो बेखौ आं एसेबाबो खिन्थानो हाबाय नोंथांमोननि सिगाङाव स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो कमेन्ट खालामना होदो आरो लोगोसे जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरा साबस्क्राइब खालामखानाय बे बिथांमोना खनानि बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे आंनि भिडिअ'नि गोदान गोदान नटिफिकेसना बिथांनाव सौहैनो हायो आरो बिथाङा जेब्लाबो आंजों टाचआव थायो स' होमबा थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गाइस थेंक इउ जय बर' हारिनि